সাড়ে তিন না এও জায়গা কোনো जों जालाक फाइगला बोला बे जालाक ओरैनो एकदम क्लियार ओमफ्राय अट' किसा बलं दङ आबोनो किसा मा हगलायनाय ना যত নাম ফুংকাহান তাই যত দফা হামক্রাই সুজাইটি ইউটিউব চ্যানেল নাইতংনাय যত रांसाकनि खाजानि मारै जों संनो हाय लामसफिर जों दिनै फाइजाक आश्रम राधा कृष्ण पारादिगि तामनि हिमालय जों दिनै कायसा अनाथ आश्रम प्रजेक्ट नि बाय कायसा जागा नायलायनाय ओ जागायाव जों नायलायनाय जोंनि एक्स आर्मी मनोज देबब्रमा ब साकबाय थांगो सिजाक बिनि सिकनसा थाइतंमानि ओ जागा प्राय 3.5 कानि থেকে 4 कानि कानाय ओ एरियानो बसुङो प्रजेक्ट खायन बागै बेदकजाक तैसिंनो सुबनानो बागै ब बेलाय खातं थजाक खानि बागै जों तिनि फाइसा कइजाक ओ जागा कायसा थाइनायनि बागै ओ थाइनो जों खाखायो जों मांखांके बेलाय न सिनि सक्सेस जोंनाय 100% सक्सेस किन्तु सक्सेस जोंनि दंगो हानि बागै जों सिनि सार मनोज एक्सामै बना पाइफिलाया हामबाय तै नरक जदियाबो हाय हेल्पफुल खायमाने सुबमानि नरक जाजागै तंखाय सिनियाव भिडिअ ना किसा शेयर खायदि तै कमेन्ट खायन तापकदि बाहाय इंजाक नरक तै सब्सक्राइब खायन तापकदि जतन हामबाय गैसिनबा फाइनाली जों अर तिनि अनाथ आश्रमनि बागै जों जागा नायलै माने फाइनाली सिनि एक्स आर्मी मनोज सार ब जोंनो सापर्ट खायनाय बिनि जे थाइदोंमोन जे सुबा साक बसुबारि नाय ओमफ्राय सानिनार बोसोर खंनो कयखानि साढ़े तीन ना गाव जायगा कोनो जों जालाक फाइगला बोला बे जालाक ओरैनो एकदम क्लियार ओमफ्राय अट' किसा बलं दङ आबोनो किसा मा हगलायनाय ना साफ साफाই केरिनाय गाबोन परे ঠিক আছে বসুক দটি দলাইমান जों किया साइटलायनाय हामबाय जौ